हेलो लोगोफोर, दिनै मोस्ट इम्पर्टेन्ट टपिकनि सायाव रायलायगोन। हिनजावफोरा मोजां मोनो ना मोना, बोरै मोनथिनो लोगोफोर? जुदि नोंथाङा मिथिनो लुबैयोब्ला हिनजावफ्रा मोजां मोनो ना मोना, अब्ला मोनबा मेगननि नोजोरखौ आन्दाज खालामबानो जाबाय लोगोफोर। जुदि नोंखौ सोरबा हिनजावा मोजां मोनोब्ला बिनि मोदोम आरो मोखांआव खायसे सोलायनाय नुनो मोनगोन। गिबियावनो बियो मेगनजों मेगन रायज्लायनो नाजागोन। नैथियाव बियो नोंनि मेगनाव नायगोमोनानै मिनिस्लु मिनिगोन। थामहिनबा नोंजों रायज्लायनो फावथिना खालामगोन आरो नोंनि मोदोमाव दांनानै रायज्लायनो लोगोफोर। हिनजावफोरा जेब्लाबो मेगननि इसाराजों रायज्लायो, नाथाय खायसे हौवाफोरा हिनजावफोरनि बिदि इसारा होनायखौ बुजिया। बेखायनो हौवाफ्रा हिनजावफोरनि मोजां मोननायखौ जोबोद गोब्राब जायो लोगोफोर। जेब्लाबो नोंखौ सोरबा सिख्लाया मोजां मोनो, अब्ला बियो मेगननि इसाराजों बुजायनो नाजायो। जुदि हिनजावफोरा गावनो थांनानै मोजां मोननायनि खोथा बुङो, अब्ला गोबाङानो बिदि हिनजावफोरखौ गाज्रि सानो। बेखायनो गोबां सिख्लाफोरा सेंग्राफोरखौ प्रप'ज खालामा। बिसोर जायखौ मोजां मोनो बिखौ गावनि मेगननि नोजोरजोंसो इसाराखौ होयो। जुदि नोंथाङा हिनजावफोरनि इसाराखौ बुजियो, अब्ला मिथिना मोनगोन दि हौवाफोरनिख्रुइ बांसिन मोजां मोननायनि हांखुर जायो हिनजावफोरासो बांसिन गोनांथि जायो लोगोफोर। फै मिथिना लानि, जुदि हिनजावफोरा नोंखौ गोसो गोरबोजों हास्थायोब्ला माबादि मेगननि इसारा होयो। जुदि नोंथाङा मिथिनो लुबैयोब्ला, जुदि हिनजाव सिख्लाया नोंखौ मोजां मोनो ना मोना बेनि सोमोन्दै नोंथाङा मोजाङै मिथिनो लुबैयोब्ला, हिनजावफोरनि सोलेरनि सोलायनाय इसाराखौ मिथियोब्ला भिडिअखौ जोबजासिम नाय। सेथियाव, हौवा आरो हिनजावनि गेजेराव मोनसे फारागथि दं लोगोफोर। हौवाफोरनि मोजां मोननाया मेगनजों नायना समायना नुयोब्ला मोजां मोननाया जागायजेनो, नाथाय एसे आलादा। बिसोर जायखौ मोजां मोनो बिनि सोमोन्दै खोमाजों खोनानानै नों माबादि सेंग्रा, मानसिफ्रा नोंनि बागै मा रायज्लायो आरो गावनि आंगो लोगोआ मा बुङो बेफोरखौ मिथिग्रोनासो हिनजावफोरा गिबि खेब नोजोरजों नायना बुजिना लानो नाजागोन लोगोफोर। नों माबायदि रोखोमनि हौवा बिजिरनानैसो मोजां मोनगोन, थेवबो नोंखौ गावनि आंगो सानग्रोनाय नङा। बेनि आगोलाव नोंखौ गोबां खेब टेस्टिं नायगोन लोगोफोर। मानसिफोरनिफ्राय खोनानाय खोथाफ्रा नंगौ ना नङा बे बाथ्राखौ रोखा खालामनानैसो नोंखौ बार बार टेस्टिं खालामबावगोन लोगोफोर। आरो गोबाङानो खायसे सेंग्रानिफ्राय गोरोन्थि खालामो दि सिख्लाफोरजों गावखौ मोजां मोनजानो लुबैना उल्थां फाल्थां खोथा बुंफ्लांना लायो लोगोफोर। बियो नोंखौ सिगां समनिफ्रायनो मोजां मोनखायो, नाथाय बिनि सिगाङाव उल्थां फाल्थां खोथा बुंना लानानै गावनि गाज्रि आखु एबा हुदाखौ देखायनो दानाजा। बियो नायनो नागिरदों दि नोंनि बारै खोनानाय खोथाफ्रा नंगौ ना नङा बेखौ एसे सिम्पोल देखायनो नांगोन। नैथि, जाय हिनजावफोरा नोंखौ मेगनजों नायनानै नायख्लें जायो, बियो गावनि मेगनखौ मेसेबना गुस्थिखौ हाथाइजों अरगोन नङाबा गावनि गस्लाखौ गोजौथिं बोखोगोन। बिसोर टेस्टिं नायगोन दि गावनि बिदि खालामनायजों नों जावलिया जादों ना जायाखै। खायसे हौवाफोरा दि हिनजावफोरनि बिब्दि लुबैसुलि फावजों जावलिया जाखायो लोगोफोर, नाथाय जावलिया जाना बिनि खोथा सानना जेराव मेराव बेयावनो उन होसोनाय फुजा बाजार गलाफ्राव लोगोफोर। दानिया फैदो, थामथि इसाराया जाबाय लाजिगुसु जानाय। जुदि हिनजावफोरा गावनि लुगैसुलि फावजों रावखौबो गलिहोनो एबा जावलिया खालामनो हायाब्ला, बियो गावखौ नोंनिख्रुइ दुरबलसिन देखायनो नाजायो लोगोफोर, आरो मोजां आखलनि नरम मिनिनायखौ लाखुमायो। नोंखौ नुब्लानो लाजिगुसु जानानै आन्दोआव थाखोमानाय फाव खालामो। मानोना खायसे हौवाफ्रा नरम आखल आखु गोनां, लाजिगुसु, अनसुलि हिनजावफोरखौसो मोजां मोनो होनना बिसोर मोजां मोनो होनना मिथिखागौ। बेखायनो हिनजावफोरा खायसे हौवाफोरनिख्रुइ बांसिन सैतान होननानै गोबाङानो मिथिखागौ।
बेखायनो लोगोफोर, हिनजावफोरनि सिगाङाव गावखौ बांद्राय स्मार्ट आरो सैतान सावलुन होनना देखायनो नाङा। गोबां हौवाफोरा बेफोरबायदि हुदा थानायखायनो मोजां मोनज्लायनायाव फोथाय-खेबस' खालामजायो लोगोफोर। आरो जाय भिडिअखौ मोजां मोनदों जोबजासिम नाय आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो, जाहाथे गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांमोना मोननो हायो। थेंक इउ।